हाग्रामा सारनि नेतृत्वआव बिपिएफ सरकारनि तरफनिफ्राय जों हानि लेखाखौ मोनबाय। আজি আমি বহুত আনন্দিত হয়েছি এই 2 লাখ টাকার চেক পাই। প্রথমতে আমি বিটিসির চিফ হাগ্রামা মহিলারি স্যারক ধন্যবাদ জ্ঞাপন করেছি। दा जोंनियाव जोंनि बिपिएफ स्कुला नैबे जोंनो दा गोदानै होफिननो हानाय जाबाय। बेनि थाखाय जों बिराद साबायखर थाबाय। सारा हानि फान्थाखौ गथायदों। चिरां मुसाहारि फैदों आफादगिरि सुप्रिया रानी ब्रह्म बे समाव हानि फान्था इयुथ एन्ड स्पर्ट्स एमसिएलए जेम्स सारखौ हरनो खावलायनाय जाबाय। हरनाय जाबाय। दानिया हंला ब्रह्मनो हानि फान्था मानगोनां इएम सारा हरबाय। खैला मैला ग्राम सभानि आन्दाराव जों हानि फान्थाखौ जोंनि मानगोनां इएम सारा हरबाय। गथायनो खावलायबाय। सानखां बसुमतारी गथायनो थांबाय। बिथांनो जोंनि मानगोनां सेक्रेटारि बिथाङा हरबाय। बिथाङा चेकखौ ग्रुपनो 15,000नि चेकखौ जोंनि सेन्ट्रेल इउनिट भाइस प्रेसिडेन्ट कास्टम बसुमतारीया गथायबाय। सेन्ट्रेल इउनिटৰ उप सभापति ডাঙৰীয়া এই সময়ত চেক প্ৰদান পানীৰাম ছাৰক প্ৰদান কৰিবলৈ অনুৰোধ জনোৱা হ'ল। সেই পানীৰাম ছাৰকো बे समाव 2 लाखनि চেকखौ मिन्द्रा बसुमतारीनो गथायनो बिपिएफৰ सभापति जेम्स ছাৰক প্ৰদাन কৰিবলৈ মই অনুৰোধ জনালোঁ। जोंनि सेन्ट्रेल इउनिट भाइस प्रेसिडेन्ट जोंनि वमेन सेन्ट्रेल वमेन बिफाननि आफादगिरि आरो पानीराम सारा बे समाव मुस्तफा हुसैन आलीनो 2 लाखनि चेकखौ गथायबाय। नार्जारि मानगोनां इएम जोंनि पानीराम रेभिनिउ भिलेजनि हानि गथायनाय जाबाय। जोंनि 16 नं इस्मा बिएफनि एमसिएलए मानगोनां जेम्स बसुमतारीया हानि फान्थाखौ सारनिफ्राय इएमनिफ्राय लानो हागोन। हानजाया थांनाय बिसायखौ समाव मोनबा गेरेन्टिखौ लोगोसे आनइमप्लयड स्कुल गैयाब्लानो दिनै नोंथाङा मोननो हाबाय। गोसोआव माबायदि मोनदों, मा फोरमायगोन? गोसोआवथ' मोजां मोनदों। बे 2 लाख रांजों नोंथाङा मा खामानि मावलांनो सानगोन दा? 2 लाख रांजों বিজনেসৰ খালামলাংছে। হয়, আজি আমি বহুত আনন্দিত হয়েছি এই 2 লাখ টাকার চেক পাই। প্রথমতে আমি বিটিসির চিফ হাগ্রামা মহিলারি স্যারক ধন্যবাদ জ্ঞাপন করেছি, যি আমার ইয়ুথৰ আনএমপ্লয় ল'ৰাসকলৰ কাৰণে যি 2 লাখকৈ আৰ্থিক সাহায্য দিছে। তেওঁক দিয়াৰ বাবে আমাক যি আমি বেকাৰ ল'ৰা এই ল'ৰাখিনিক 2 লাখ টকা দিয়াৰ বাবে তেওঁক ধন্যবাদ দিছোঁ। गोसोआव मोजाङैनो मोनदों हानि लेखा मोननाय हिसाबै आरो जोंनि बे दरथार नालाय बे हिसाबै होनाया जोबोद गाहाम जादों। आरो बिथांमोना सिगाङावनो होनो होनदोंमोन, ओमफ्राय बेखौ माने जोङो सिगां डिमान्ड खालामदोंमोन इउपिपिएलनि माबायाव सरकाराव। बिथांमोना जोंनो होनो होननानै इउपिपिएल सरकार रायलायबाय। माखासे होनो हादों, माखासे होनो हायाखै। नै दा जोंनियाव जोंनि बिपिएफ स्कुला नैबे जोंनो दा गोदानै होफिननो हानाय जाबाय। बेनि थाखाय जों बिराद साबायखर थाबाय बिपिएल रडनि सायाव। हाग्रामा सारनि नेतृत्वआव बिपिएफ सरकारनि तरफनिफ्राय जों हानि लेखाखौ मोनबाय। बेनि थाखाय आं गिबियावनो हाजासे हाग्रामा सारखौ हामबायदों। आसा खालामबावदों दा थाबावो बेखौ मोनलांजोबगोन। बेनो आंनि खावलायनाय।